I am back with a new video. So the video birat interesting jagan plus expose bo jagan expose ni jagan micho Bodoland tiger JAYA नाम धनंजिब रामसियारि nani धनजिब रामसियारि ना धनंजिब जिकुनु जा नामा important नङा नोंसोर Bodoland tiger होनबानो मिथिखासिगोन सोर बियो so now first point आं खिथासै first point is dumbest सबसे stupid सबसे जाम्बा बेखार होननो थाङो खालि controversy नागिरो controversy ल' खालामनो लुबैयो जेरै मोनसे दीपा कालाल गैया होमबा बेबायदि बेबो सा साज्रां बखिग्रा दीपा कालाला जेरै बखियो नोंसोर मिथिखासिगोन खोमा दीपा कालालखौ नोंसोर नुदोंबा जि गे दंना बे दीपा कालाल नुदोंबा नोंसोर मिथिखासिगोन सेम थिं इज गोइं इन हियर आं मिथिया बे सोरनिफ्राय कपि खालामो सोरनिफ्राय कपि खालामो बाट वान थिं इज दिस फार्स्ट अफ अल नेम कपि खालामनायखौ आं डाइरेक्ट होनसै नेम कपि खालामो बे बड'लेण्ड बड' लिबारेशन टाइगार्स फर्सनिफ्राय कपि खालामदों फ्लेगखौ नाय नोंसोर मिथिखासिगोन होमबा आं मा होननो लुबैदों अके फ्लेग नाय आरो बिनि चेनेलनि बेनारखौ नाय आरो जिकुनु नेम बड'लेण्ड टाइगार लिरनाय आरो बेकग्राउन्डआव मा कालार दं बेखौ नाय होमबानो मिथिगोन नोंसोरो सोर अबेनिफ्राय लादों बेयाव स' दिस इज गन आरो मोनसे फानिएस्ट खामानि मावदों बेयो सबसे कमेडि खामानि मावदों बेयो टुइटाराव टुइट खालामदों करिना कापुरखौ एफाग्राब जाम्बा नामा दासिमबो आरोबाव मोनसे खोथा बेहाय पेइड फलोवार्स लायो पेइड फलोवार्स माने बायनाय फलोवार्स लायो बेयो मानो होनदों होनबा नोंनो सान दे नोंसोर गावबा गाव नोंसोर टुइटार दंबा आं स्क्रिनशट होनो हागोन टुइटारनि जेरावहाय बियो 400 सामथिं फलोवार्स दं बेहा बेखौ फल' खालामदों बे सासेयाव बर' गैया राजा खुंगुरनाबो एसिम फलोवार्स गैया आं एफा गोबावनिफ्राय टुइटार बाहायगासिनो आंना एसिम फलोवार गैया बायनोबाथ' हायो टुइटार फलोवार बायनो गोसोबा हायो आंबो हायो फलोवार बायनोबा बाट दैट्स नट माने बेवहाय लाब गैया फलोवार्स बायनानै ओरैनो लससो जायो जोंनि मानो होनबा जों बर' मानसिफोरखौथ' जों बायनो हायाना बेयाव आरो करिना कापुरखौ टुइट खालामदों मा करिना कापुर @करिना कापुर लिरनाय दङ प्लिज साबसक्राइब बड' माय चेनेल बड'लेण्ड टाइगार होननानै टुइट खालामदों एफा जाम्बा नामा टुइटारा मा एफा जाम्बा जायगा नामा जेराव माने नों गोसोबायदि सोरखौबा जायखौ टुइट खालामगोन बे नोंखौ साबसक्राइब खालामगोन एफा जाम्बा खामानि मावनाङाब्रा एफा जाम्बा खामानि मावनाङा मानो होनदों नोंखौ नाय नों एफाग्राब मोजां फोरोङो माने नों बर'नि बागै बखियो दे बर'नि बागै एबा बर'नि पाब्लिकनि भइस जानानै नों रायलायो मोजां खामानि जाम्बा खामानि दा मावब्रा नों सानदों खोमा नोंखौ रावबो नाया टुइटाराव रावबो नागिरनाय नङा बिदि मोनदों खोमा ना रिसार्च बेखौसो होनो नागिरनानै बिजिरनानै बुंग्राया बेखौसो होनो मिथिबाय आं नोंनि बारैथ' पुरा बिजिरजोब्बाय मैयाहाय नायजोब्बाय आं नोंना बेसेबां भिडिअस दङ इउटुबाव मालानिफ्राय सुरु खालामदों अबेनि नोङो एड्रेसा मा एड्रेसखौ बर' आं नोंनो टेनसन लानाङा नोंसिनि जायगानिनो न' खाथिनि जागोनदां मानसिया बे आंनो एड्रेसखौ हरदों आं पार्सनेल लाइफआव हाबनो गोसो गैया अके मानो होनबा नोङो नोंनि वाइफखौथ' नों दासिम पाब्लिक खालामथ'वाखै नोंखौल' होनदों आरो नों BPF UPPL नि बारै बुंगासिनो ना आरो नों मालायखौ होनगासिनोलाय BPF नि फैसा जादों सोरखौ MNS सासे नों एक्सप'ज खालामदोंमोन ना फैसा जादों आरो प्रम'सन खालामदों सेम थिं गस हियार होनबाथ' सेम थिं नोंखौबोथ' सेम एलिगेसन लगायनो हायोना सोरबा सासे नाय आं रावनिबो पार्टि नङा ना नर BPF नर आइ एम UPPL आं जास्ट गेजेरावसो आं सानो आंनि कमिउनिटिया आंनि बर' कमिउनिटिया साफा जानांगौ बेफोर नांलाय खमलायखौ एसे बाद होनांगौ बेखौ लुबैयो आं आरो सोरबा होनदोंखि बड'लेण्ड इउटुब टाइगारनि बायदि सोरबा दं नामा होननानै बे जाय नायदों नाय खोनासं स्टुपिड होननो थाङोबा आं बेनि अनगा बेलेग नुफेराखै इण्डियाआवहाय दासिमबो सबसे जाम्बा होनबाबो बेनोखा खुगायावल' जेबो गैया गिख'आथ' एक नम्बर गिख'खा फन कल रेकर्ड खोनासङा मिथिगोन नोंसोर एड्रेस होनो हाया धमखिथ' होनो हायो एख' हाया मा खालामनो हानो आं मिनिस्टार MLA न'आव दं बे एफा गिख'खि गावनि फेन एबा गावनि साबसक्राइबार गावखौ लोगो हमनो फैदों मोनसे खोथायावहाय मोनसे स्ट्रिक्टलि मोनसे आं नोंसोरखौ बेखौनो देखायथारो स्क्रिनशट देखायगोन आंनाव स्क्रिनशट दङ बे मोनसे निउस दङ बिसिनि जायगानिफ्राय जि रिपर्टिं खालामदों बा भिडिअ आपल'ड खालामदों बेनो लिरदोंखि लाइक साम पिपल केम टु मिट धनजिब रामसियारि मिस्टार धनजिब रामसियारि ए बड' इउटुबार होननानैसो होनदों एफा गिख' जानाङा नाय सोरबा दाय मावबासो गियो नङा होमबा
दायो मावाबा मान गिनो आंथ' नोंखौ दायो मोनसे भिडिअ नाय आं एक्सपोज खालामनो गोसो आरामनो हायो नोंखौ आरो बांसिन हायो मिस्टेकथ' बिराद दं if anyone has mistakes on me you can expose me it doesn't matter I will accept that आं accept खालामना लागोन रिप्लाइ होदों सोरखौबा मोजाङै रिप्लाइ हो डिसेन्सि रिप्लाइ दंना मोनसे बोरमादारि मादारि नोंखौ सैमा मानो होनदों मिथिगौ नोङो सैमा बेनो होनदोंखि नों बांद्राय बखिद्रायो एक्जेजारेसन खालामो खोथाफोरखौ फिसा खोथाखौ बिराद बुरजा खालामो आं साम टपिक्सखौ आं लाथ'वाखै अके बे जि भिडिअ बानायदों अब्बाया मोजां आं होनखादों अके मिस्टेक लानाङा आरो दिमागखौ मोजां बाहाय नोङो बड'लेण्ड टाइगार नाय दै आमायसो मोजाङै सानगोर बे खोथाखौ कमन सेन्स बाहाय ना डिसक्रिप्शनाव माबा मोनसे लिरो ना एबाउटआव माबा मोनसे दं एक्सप्लेनेसन जेबोआनो गैया ओरैनो खुगानो बखिबाल' जायालै आरो मोनसे भिडिअ नुदोंमोन नोंखौ भाइरासनि बुंदोंमोन ना नोङो मोनसे लास्ट 3 months back 3 months या 4 months back गेमफ्रि भाइरास आरो आलायारन भाइरास होननानै बिसोरखौ नायनो हायोबा नों बिसोरखौ नोङो बखिनो हाबाय बेयावनो नोंखौ हमनो हायोखि नों कन्ट्रोभार्सियाव बिराद इन्टारेस्टार जाबाय थानाय जाथाय जि फेसबुकाव भाइरेल जादों अबावबा भाइरेल जादों बेफोरखौ नों थिखांनो पलिटिक्सनि बागै रायलायदों बा भिडिअखौ पलिटिक्सनि बागैल' थिखां बे गोदाव सोराव बेफोरखौ बखिनाङा आरो बखिनो गोसोथारबा मोजाङै नों होनथारदोंना नों होनदोंखि लाइक आंनि बर'नि थाखाय आं हारसिंबाबो एकदम गसंना थागोन होनदोंना नोङो हारसिंबाबो गसंना थागोन होनदोंना दे गसंना थायोना मायो दे हारसिं गसंनो हायोना नोङो फाइन क्लिन आवर ससाइटि देन नों हायोबा बर' कमिउनिटिखौ क्लिन खालाम नोंनाव एस'सियेसन दं होनदोंना मोनसे नुदोंमोन आं फन कल रेकर्डआव एस'सियेसन दं होननानै होनदोंना नोङो नोंनि एस'सियेसनखौ ला आरो क्लिन खालाम हायोबा ओरैनो बारावल' रायलायनाङा आं नोंखौ हेट खालामाखि नों जायानो जा नों सोरखौ सापर्ट खालामदों नों सोर पार्टिखौ सापर्ट खालामदों बेखौ जेबो सानाखै आं नोंनि रायलायनायखौसो जोंखावो ब्रेभ जा इफोरखौ गाज्रि नङा ब्रेभ जा बर'नि थाखाय ब्रेभ जादों आइ रेसपेक्ट देट आं रेसपेक्ट खालामो नोंखौ बिनि थाखाय बाट खोथाया बेनोखि एक्जेजारेशन्स एन्ड प्रिटेन्डिं टु बी यू आर क्लियारिफाइं एभ्रिथिं बाट यू आर नट क्लियारिफाइं एभ्रिथिं नोंखौबोथ' सोरबा सासे एक्सप'ज खालामनो हायो नङा होमबा फर वान सेकेन्ड इउ सी करिना कापुरखौ नों एफाग्राब गावखौनो मा सानना लायाखै लाइक करिना कापुरखौ टुइट खालामथारदों बेखौ आं रिप्लाइ नांगौ दे जास्ट दिस रिप्लाइ करिना कापुरखौ टुइट खालामनायनि रिजन नांगौमोन आंनो नोंना साननानै लादोंमोन कि लाइक आरो बेल' नङा करिना कापुरखौ टुइट खालामनायखौल' नङा आरो टुइटाराव एफाग्राब फलोवार्स बोरै मोनखो बेखौ नांगौ आगर नों पेड फलोवार्स लाथाराखैबा एक्सप्लेनेसन हो बोरै मोनदों नों एफाग्राब टुइटारनियाव फलोवार्स आरो बेयावनो नोंखौ हमनो हायो आगर नों टुइटाराव फलोवार्स बायनो हायोबा देन डेफिनेटलि इउटुबावबो नों सेम थिं खालामगासिनो साबस्क्राइबार्स बायगासिनो पेज साबस्क्राइबार्स बायगासिनो नोङो आंबो बिदि हायो बायनो गोसोबा बाट मानो बायाखै आं मानो होनबा वेन इउ बाय ए पेड साबस्क्राइबार्स नों बेयावहाय नोङो नोंनि बर' मानसिखौ मोनगोन होनना आसा खालामखानांला बेलेग जाथिनि मोनगोन आरो बेहाय गोथै साबस्क्राइबार होनो बेखौ डेड साबस्क्राइबार्स होनो बेफोरखौ So this is the last time I'm saying all this about this आरो बेनो लास्ट जागोन बेनि बागै भिडिअआ मानो होनबा आं बारा आरो आं सानो लाइक बेबो एसे बुजिनो नाजानांगौ कमन सेन्स बाहायनांगौ मोजां रिसार्च खालामग्रोनांगौ माबा मोनसे बागै आरो सोरनोबा एड्रेस नांगौ बांसिन नांगोन दे टेनसन लानाङा एड्रेस दं आंनाव बेनि बागै स' बे पिस एन्ड जय बर'नजय आरो आं सानो लाइक बर' मानसिफ्रा सानफ्रामबो अनलाइन थागोन आरो हेभिं इन इउनिटि आरो पलिटिक्स पार्टिनि थाखाय माने एफाग्राब नांलायनाय जानाङा मानो होनबा नाय पलिटिक्सआ पलिटिक्सखा बेवहाय नोंगौ एसे एनै नांलायनाय जानो हागौ बाट स्टिल देन आइ एम सेइं कि लाइक इउनिटिया थाथारनांगौ जोंनि बर'आ एसे खम खासै आरो खमायनांला अके बाय हेपि पिस